बिटिआरनि अनगायैबो गुबुन गुबुन जायगानि गामिफ्राव दासान्दि दिन्थिफुंनाय नुगासिनो दं जांख्रिथायनि थैसाम बर' सावथुन फिल्मजों लोगोसे गुबुन गुबुन बर' सावथुनखौ बे बोहैथि दाननिनो फैगौ 12 आरो 13 अक्ट'बर दानावबो दिन्थिनो साखाफारा खालामनाय जादों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बर' गेन्द्राबिल गामिनि बेलगुरि गेवलां गेलेग्रा फोथाराव साननैनि थाखाय बर' सावथुन जांख्रिथायनि थैसाम आरो मोसा बर' आबुं सावथुनखौ दिन्थिफुंनो थाखाय साखाफारा। बेनिखायनो बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा गासै रायजो राजाफ्रा जानो गोनां एबा दिन्थिनो लानाय बै थावनि एबा जायगायाव थांनानै जांख्रिथायनि थैसाम बर' आबुं सावथुन आरो मोसा बर' आबुं सावथुनखौ लैहोर लैहोर फैनानै नायनो हागोन होननानै फोरमायदों दिन्थिनो लानाय कमिटिनि बिथांमोना। गिबियावनो आङो बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा गासिबो रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब'मोननिसिम आंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। जोङो फैगौ 12 अक्ट'बर आरो 13 अक्ट'बरनिफ्राय क'क्राझार जिल्लानि साखाथियाव थानाय बर' गेन्द्राबिलनि बेलगुरि गामियाव जों साननैनि हाबाफारिनि थाखाय बर' सावथुन दिन्थिफुंनो आखायाव लादों। बेनिखायनो आं गासिबो रायजो राजाफोरखौ फैनानै लैहोर लैहोर नायफैनो थाखाय गुरै खावलायहरबाय। गिबि 12 थारिखआव जोंहा जांख्रिथायनि थैसाम जागोन आरो नैथि 13 अक्ट'बराव मोसा सावथुन जागोन। बेनिखायनो आं नोंथांमोनखौ बयखौबो लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनो थाखाय गुरै खावलायहरबाय। जोंना अलरेडि दा बानायनाया दिनैनिफ्राय जागायहांबाय। गासिबो जोंहा अखाबाबो नायनो हानाय फेसिलिटि दङ। गासिबो त्रिपाल गोजौ खोंनाय जाजोबगोन। बेखायनो आं गासिबो रायजो राजाखौ फैनानै जोंनि बे जांख्रिथायनि थैसाम आरो मोसा सावथुनखौ नायफैनो थाखाय गुरै खावलायहरनाय थाबाय। दुर्गा फुजानि धामाका दख'ना डिजाइन। दख'ना फालांगिरि खालामग्रा बिथांमोननि थाखाय अदालगुरि सहरनि रयेल बड' फेशन हाबा लानानै फैदों फुजानि गोदान गोदान डिजाइननि दख'ना, गेमस्रि गाननाय दख'ना, मिथि गाननाय दख'ना, थाइलेण्ड दख'नानि धामाका दख'नानि डिजाइन। दख'ना फालांगिरिफोरनि थाखाय अदालगुरि रयेल बड' दख'ना गलायाव मोननो हागोन नोंथांमोना गेमस्रि गाननाय दख'ना, मिथि गाननाय दख'ना, सिखिरि दख'ना, आर'नाइ दख'ना आरो थाइलेण्ड दख'नाखौ हलसेल रेटआव। बर'नि हारिमुआरि गाननाय जोमनायफोरखौ दख'ना फालांगिरिफोरनि थाखाय बयनिख्रुइबो खमसिन बेसेनाव मोननो हागोन अदालगुरिनि रयेल बड' फेशन हाबाव बायदि रोखोमनि दख'ना। नोंथाङा दख'नानि फालांगि खालामनोब्लाबो रयेल बड' हाबाव गासैबो दख'नाखौ हलसेल रेटआव मोननो हागोन। खम बेसेनावनो लांनानै फालांगिबो खालामहैनो हागोन। रयेल बड' गलायाव थांनाय फैनायनिबो जेबो उसुबिदा गैया। रयेल बड' हाब दख'ना गलानि थंआनो जाबाय अदालगुरि रेल स्टेशननि साखाथियावनो। सोरबाफोर दुर्गा फुजानि अफारखौ खाबु लानानै दख'ना फालांगि खालामनोब्ला 9957 383083 जानबुं नङाव खौरां लानो हागोन।